सोर बिनानाव मादैनि फिसाजोनो आयु आरे आं ब्लाउस सुना हरबानो जायोमोन औ आं फाइनालि दंफैयो आंनि चाइल्डहुड प्लेस जेरावहाय आं ग्रोन आप जादोंमोन आं देरनाय जायगायाव बेयावहाय गोबां रोखोमनि लाइक फ्रि थानाय गथ'फ्रा टेलरिं बायदिसिना सोलोङो ओमफ्राय दायो आङो टेलरिं सोलोंफैनाय माखासे बर' सिख्लाफोरखौ देखायहैगोन नोंथांमोननो ओमफ्राय बिथांमोना टेलरिंजों लोगोसे दायो नैबेयावहाय मासरुम काल्टिभेशन मैखुन बानायनायखौबो सोलोंगासिनो ने नों रोंबाय दा नै एसे एसे मैखुन बानायनो बिराद प्रसेसा गोलाव थेवबो माने इयो खनसे बानायबाथाय बिराद लाब जायो इसिना माखासे स्प्रे होग्राफ्रा मोजां गैयिखाय पाइपजों होदोंनो बिदि होनाङामोन इसोरो इदि होबा दुखु मोनो नै इदि फिसा फिसाफ्रा दुखु मोनो आंबो एक्चुअलि बानायखांबाय आंबो ट्रेनिं लाखांबाय मासरुम काल्टिभेशनखौ आं मोजाङैनो मिथिगौ मारै खालामनांगौ ओमफ्राय नै दायो बेरजेनबायानो मोजांनो ओमफ्राय दा दै होथ'नांलासोमोन नोंसोरो सानथाम खानायसिम नङाबा आं एसे टेस्टलेस दैब्रु मोनजानो नागिरो खानायसिम सानथामनि आगोल होनाङामोन ओमफ्राय नैयाव रानबाय नै माखासे दै बारा जाबाय नोंसिनिया औ आंबो ट्रेनिं लादोंमोन नालाय मासरुम काल्टिभेशननि ओंखायनो आं एसे मिन्थिगौ आरो ओमफ्राय दायो थांसै टेलरिंआव एकदम ओइ स्राङाव थांथ' एकदम माने माखासे गथ'फ्रा फरायनानै आधा थानाय मानाय बिसोरो बेयावहाय माने गावनि आथिङाव गाव गसंथानानै थानो हायो जेरै टेलरिं बायदिसिना आंबो इयावनो टेलरिं सोलोंदों आंनि नांगौखिनिखौ आंबो सुनानै लानो हायो एक्चुअलि ओमफ्राय दा आं टाइम गैयिनि थाखायसो हा मा होनांगोन मा थाला हेलौ फट' लानो भिडिअ लागासिनो आं मा सुनो रोंजेनखो ब्लाउस ओमफ्राय बुरजा ने माबाया मेसिनाबो बुरजा जाबाय सबे बर' बुजिबाय नेखि बर' गोजाना गासिबो बुजियो ना बर' मा हादों ए फालासगुरि बियो बर'आ नायो ए अके बेयावनो स्टुडेन्ट मोननो ओमफ्राय बेयावनो टिचार जाबाय ना दायो कि खाथि आसा मा हादों बच्चा शर्ट हागासिनो ना make something new in my life Rosita Sumpramani first batch tailoring first batch ইয়াতে শিকিছে এতিয়া তাই ইয়াত থাকি পেলাই ষ্টাডি কৰিলে অসমীয়া মিডিয়াম চেণ্ট জোচেফত তাৰপিছত মেট্ৰিক পৰীক্ষা দিলে ভিউ BA চব পাছ কৰিছে হোটেল মেনেজমেণ্টত গৈছে তাৰপিছত এতিয়া এয়াৰ হষ্টেছ बिग शॉट मेसिनखौ थाथ'दो मेसिन सुनायखौ थाथ'दो खोनादों नोंसोरो मा होनदों सिस्टारा डेभेलपमेन्ट হৈ থাকিব লাগে ৰচিতা নিচিনা না এজন এক্সাম্পল আছে আমাৰ ছোৱালী এজন আজি আমি দেখা পালোঁ কাটাৰত মুছলিম কাণ্ট্ৰি আৰব কাণ্ট্ৰি তাতে ৰচিতাটো কাটাৰ এয়াৰলাইনত জব কৰোঁ মোৰ নাম ৰচিতা চম্প্ৰামাৰী যেতিয়া এই টেইলৰিংটো স্থাপন হৈছিলে প্ৰথমবাৰ 2003 তেতিয়া মই আহিছিলোঁ প্ৰথম বেচৰ কাৰণে সৰু ছোৱালী আছিলোঁ সেইটো সময়ত পিছত মই ষ্টাডি কৰিলোঁ টেইলৰিঙৰ লগতে মই স্কুলো কৰিলোঁ স্কুল গৈ পেলাই আকৌ মই বেংটল হায়াৰ ছেকেণ্ডেৰী ফাৰ্ষ্ট স্কুল আছিলে চেণ্ট জোচেফ স্কুল ছেকেণ্ডটো মোৰ বেংটল হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পিছত বেংটল কলেজ লগতে মই বহুত ধৰণৰ কোৰ্চ লৈছোঁ অকল টেইলৰিং লোৱা নাই চিষ্টাৰহঁতে যি ট্ৰেইনিং দিছে গোটেইখিনি মাছৰুম কাল্টিভেশ্যন সেইটো ট্ৰেইনিং লৈছোঁ মই উমৰাং বোলে চিষ্টাৰ উমৰাং তাত মই ট্ৰেইনিং লৈছোঁ যেতিয়া ক্লাছ 8 আছিল তেতিয়া 1 মাহৰ কাৰণে লগতে বহুত ধৰণৰ ট্ৰেইনিংখিনি লৈছোঁ তাৰপিছত মই ষ্টাডিটো শেষ কৰি পেলাই এতিয়া মই এয়াৰলাইনত জব কৰোঁ বুজি পাইছেনে ভালকৈ শিকিবা চিষ্টাৰহঁতে যি শিকাইছে সেইটো ভালকৈ শিকিবা ন এতিয়া আৰু ছোৱালীবিলাক কি কৰে শিকি পেলাই ঘৰত এনেই বহি থাকে তোমালোকে এনেই বহি নাথাকিবা কিবা এটা শিকিছা নিশ্চয় ঘৰত কিবা এটা কামটো কৰিব লাগিব ন মেচিন কিনি পেলাই আজিকালিতো গভৰ্ণমেণ্টৰ পৰা পোৱা যায় মই শুনি পাইছোঁ মেচিনকেইটা তোমালোকে মেচিন গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যেনেকৈ পায় সেইবিলাক এপ্লাই কৰি পেলাই লৈ ল'বা দোকান চোকান খুলিবা বহুত ইনকাম হয় অকল চাকৰি কৰিলে নহ'ব নহয় গোটেইখিনি মানুহে চাকৰি কৰিব নোৱাৰে কিবা কৰিলেই হ'ল ন এটলিষ্ট নিজৰ পিন্ধা কাপোৰখিনিতো বনাব পাৰিবা ন আৰু লগতে তুমি নিজৰ কাৰণে বনালেও বেলেগতো আহিবই তোমাৰ অৰ্ডাৰ দিবৰ কাৰণে মই যেতিয়া ঘৰত আছিলোঁ মোৰ ওচৰতো আহিছিল বহুতে অৰ্ডাৰ দিবৰ কাৰণে কিন্তু মই লোৱা নাছিলোঁ কাৰণ মোৰ ইণ্টাৰেষ্টটো আছিলে ষ্টাৰ্ট কৰিব কাৰণে নে मोजां फराय दे मा स्कुल होगासिनो सिस्टारफोरा बेखौ फोरोंबा सोलोंबानो जाबाय
दायो खै मासो जोंखौ सिस्टार बिसोरो माबानिफ्राय जानुवारि फेब्रुवारि मार्चनाव दायो एप्रिलाव बिसोरो 6 months 3 months 3 months जोबसिगोन ना ब्लाउसआ गोदानखा ए सिम्पोल डिजाइन ना सिम्पोल डिजाइन बोरैजों बेक बोरैजों फ्रन्ट इसोरो सब स्कुल गाननाय नामा सिस्टार गानाखै फरायगासिनो दङ ए सोरबा रिजाल्ट नेदों सोरबाया मेट्रिक पास जाबाय दाख्लैसो बै सोरबा सोरबा बेयाव सोलोंनानै थांनायफ्रा माबा माबि बानायबाय थायो माबाया बिटिनियावनि लिपिका मोना औ दाख्लैसो आं थांदोंमोन इसोरो बेग एरि बानायना फानो इदि फिसा बेगखौ 250नि फानोनो औ इदि फिसा हेन्ड बेगखौ 250नि फानोनो इसोरो मालाय मेरला मानसि लेंहरबावोसो बायनोहाय इसोरखौ ब्लाउसआ मोजांथार मालाय ने मा नाम्बारनि ब्लाउस इयो 32 ना 32 नाम्बारनि ब्लाउस They are so decorative, yeah, so beautifully they made. या दाना इदि डिजाइन नांदेरजोबगौनो सिस्टार बयबो इदिखौसो गानो दाना डिजाइन थादेरनायखौ नोंलाय मा सुनो हानाय नों मा सुनो हानाय नायनो नोंनि सुनायखौ देखायदो बयनिफ्रायबो बिनानावनि फ्रक सुदों आङो सोर बिनानाव मादैनि फिसाजोनो आयु आरे आं ब्लाउस सुना हरबानो जायोमोन औ So beautiful. मा फोनांखो लेथ्रा फोनांबाय ओहो सबसो इयो सुबा खारखायो खारगोन दे ओरै मोजां देखायदो मालाय नोंनि ब्लाउसआ एसे लिजाया नोंखौ सुनाय दिनलायगोन टिभि दंलायसै मालाय नै ओमफ्राय उइभिंआ जालाना सिस्टार जायो बानाय माबासो ग्राम ए जाजोबो गासिबो जोंनियाव बाहायो इयावहाय जि सोङो इयाव दख'ना बायदिसिना बेखौल' सुदों बिसोरो जि साइज बानायो Sao tomato? Give on as a blouse, no? Blouse making, so beautifully they make. Koro to me. खैला मिलानिसो ए बर' रोंखायोना खैला मिलानियालाय ब्लाउस नोंना मा बानायदों नानि नायनो ओइ ना नोंना नायनो मा बानायदों ब्लाउस मा डिजाइननि ब्लाउस बानायदोंहाय इसोरो गावबा डिजाइन बानायदों आखायाव खुसि खुसि गोनां फ्रिल गोनां ओमफ्राय नोंनालाय माथो ब्लाउस नामा जायाखै दाबो ओइ नाबा मा बानाय ओइ सासेया मा बानायगासिनो बयबो ब्लाउस बानायगासिनो दायो ने ब्लाउसआसो इम्पर्टेन्ट ना हिन्जावफोरना ब्लाउसआसो इम्पर्टेन्ट दाख्लै नायफैदोंमोन ओमफ्राय सिस्टारा जोंनो खिन्थाखादोंमोन बेयावहाय आं ट्रेनारमोन टेलरिं ट्रेनार बेयावहाय इयो राजबंशी ग्रुप बे सान्तालि ग्रुप बेबो सान्तालि ग्रुप बर' गैखायामोन थेवबो सान्तालिखौ बर' बानायदोंमोन आरो नैयावहाय दख'ना गाननानै बागुरुम्बा मोसाहोदोंमोन ओमफ्राय नैयावबो इयो आदिबासि मा होनो राजबंशी डान्स खालामदोंमोन इयावहाय आं दङ इयावहाय हनै मोसाखावरिफोर मालायबावबो मोसाहैयामोनहाय बिस्राफोर इसोर हाबा जाजोब्बाय सब हाबा जाजोब्बाय इसोरो बेखौ सिनायो नों जोंनि आमथेखानि बे माबानि बेबो मालबिटानि बे हेलेना बे सेरफांगुरिनि क्रिस्माबो दङ ओइनै कारिस्माया ओइनै औ कारिस्माजों आंजों गोजौमोन कारिस्माजों आंजों गोजौमोन नालाय ओंखायनो लास्टाव थायो नामा इसोरो आंनि बेजनि इसोरो थार्टिल' जाबाय आंना माथो इसोरो 30 जन ग्रुप दंमोन इसोरखौ आं केरेला किटेक्सआव प्लेसमेन्ट हरदों सेन्टार ओमफ्राय आंबो बेयावनो ट्रेनिं सोलोंनायमोन टेलरिंनि बायदि रोखोमनि ओमफ्राय बिनि उनावहाय आङो 2016 बेयावहाय आङो माखासे स्टुडेन्टफोरखौबो ट्रेनिं होनानै केरेला किटेक्सआव जब प्लेसमेन्ट खालामहरदोंमोन 2016आव एयारलाइन जब मोननायनि आगोल थ' बेयावहाय बायदि रोखोमनि ट्रेनिं जायो जि दानायबो दं गस्ला सुनाय टेलरिं ओमफ्राय बिदि आखाइजों बानायनाय हेन्डमेड बिबार बायदिसिना सब दंजोबो सोरबा गथ'फोर ओरैनो बेकार दं न'आव थानायफोर लाइक क्लास 9, 10 फरायनाय 12 फरायनाय ओरैनो थानायफोर बेयाव ट्रेनिं लाफैनो हागोन एड्रेसा जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल सेन्ट मेरिस कनभेन्टआव दै ओमफ्राय बेयाव आंनि माखासे चाइल्डहुडनि मेम'रिसफोर दङ आरो फट'सफोर उन्दैनि जे जोंथ' बिराद मोसायोमोन नालाय गुबुन जायगाफ्राव थांनानै मोसायोमोन स्कुल फांसन बायदिसिनायाव स' बेफोराव आंनि उन्दैनि फट'फोर दङ आरो माखासे मोसानायनि मानायनि फट'फोर नै बेयावबो दङ फट'स एकदम उन्दैथारनि फट'सफोर आरो ना केन्डेल बानायो नैयाव केन्डेलबो बानायो
सेन्देल गावसोर बानायनाय नोंसोर बानायनायानो इयो नों बानायनो मोनाखै ना